मा बरग'यारि क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै मोनबाय गासै इयुथ मा फोरमायगोन जोङो दिनै कम्पासारखौ फैबाय थानाय एमपि इलेक्सननि थाखाय केन्डिडेट हिसाबै मोननायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जों इयुथ्सफोराहाय आरो जों सारखौनो लुगैखादोंमोन आरो बे फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जों सारखौनो देरहागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जों जोंनिफ्राय हानायखिनिखौ जों सापर्ट खालामगोन गासै इयुथ नोङो मा खावलायनो सानो सिगांनि समाव कम्पासारा जेरैबायदि जों इयुथ्सफोरखौ एसे एनैबाबो फरायनायाव जेनेबा हेल्प खालामबोदोंमोन बेबायदिखौ नोजोर होनानै जों गासैबो इयुथ्सफ्रा दिनैहाय सारखौनो सापर्ट खालामोबा मोजां जागोन आरो उननि समावबो बेबायदिनो गोबां सारनिफ्राय हेल्प मोनगोन बेखौ आं मिजिंथिदों जोबोद गोजोननाय मोनदों फाइनालि रायजोआ जोंनि दरं उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लकसभा समस्ति रायजो राजाफ्रा जेखौ हास्थायदोंमोन जाय बिजाथिफोरखौ लुगैदोंमन जोंनि कर्मि आरो गासैबो रायजो राजाफ्रा बेखौनो जों मोननो थांबाय जोबोद गोजोननाय मोनदों बिपिएफनि सायाव रायजो राजाफ्रा अनसायनाय दङ बिपिएफखौनो रायजो राजाफ्रा दिनै लुगैफिनदों जोंनि बिटिसिनि गांनाय उखैनायखौ सुस्रांनोबा बा जाफुंसार जाहोनोबा जोंनो दिनै खाम्फा बरग'यारि बादि सासे गोख्रों केन्डिडेट जाय बिटिसिनि जारिमिनखौ मिन्थियो बेबादि केन्डिडेट जोंनो नांगौ आरो जोंनो दरं उदालगुरियाव जोंनि बिपिएफनि नीति आदर्शजों जों बिपिएफआ एतदिन जेरै रायजो राजाखौ सिगाङाव फोथांनो होनानै बे ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंहोनोबा जोंनो दुर्गा दास बर'बादि जोंनो दरं उदालगुरिनिफ्राय केन्डिडेट मोननो हानानै साफ्रोमबो रायजो राजाया तथा आरो बिपिएफ वार्कारफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों बिपिएफआ जेब्लायबो नम्बर 1 रायजो राजाया बिपिएफ जों दङ आरो बिपिएफआनो देरहागोन क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव इउपिपिएलखौ रायजोआ जिहेतु हास्थायला इउपिपिएलआ जिहेतु रायजो राजाखौ कमप्लिटलि प्रतारना खालामबाय बिटिसिनि रायजो राजाखौ मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी भाषा भाषिनि ल'फोर रायजो राजाखौ कमप्लिटलि बिटिसिनि गांनाय उखैनायखौ सोरजोंबा थाफानानै जोंनि गांनाय उखैनायखौ कमप्लिटलि कमप्रमाइज खालामबाय गतिके इउपिपिएलखौ बिटिसिनि रायजो राजानो नाङा बिटिसिआ जों इउपिपिएलआ जोंनि कन्टेस्टआव खुनु पार्टी जानो हाया आरो कंग्रेस बा अयन सेन्ट्रेल लेभेलनि दला जोंनि बिटिसिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया जोंनि जारिमिन मिन्थिया गतिके बेखौबो रायजो राजाफ्रा नेवसिगोन गतिके बिपिएफआ 1 नम्बराव आरो बिपिएफआनो देरहागोन रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अनसायफिनगोन अनसायफिननांगौ जोंहा जोंनि जारिमिनखौ जोङो मौजुदा जोङो गोख्रोङै थिखोफिननांगौ जोंनि आवाजआ जेब्लायबो बुलन्द जायो जोंनि गांनाय उखैनाया जेब्लायबो जोंनि सुफुं जायो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बिपिएफखौ जेब्लायबो हेफाजाब होनांगौ बेखौनो आं खावलायगोन